संख्रि बे जाहैबाय हालदै आरो बे जाहैबाय बानलु देनाय बानलु गुन्दै बेयो जाहैबाय मस्ला मस्लि जाहाथे खारा नङाबा बेदरा एसे खारनो नागिरो नालाय अमा मेजेम बेयो नैबे जाहैबाय थाव गुबै ओरै गन गायबाय जों मोननायनि थाब नङाबा थाब मोननो नागिरा दा जों लगायबाय संख्रि फानलु ओमफ्राय हालदै जिरा मस्ला आरो थाव गुबैखौ लगायखाबाय खेबसेनो बेबायदि नङाबाबो नों आलदा दस्रा मेथडजों बानायनो हायो खालि बे जास्ट ओरैनो सिम्पोल डेमनस्ट्रेसनल' ओमफ्राय बेनिफ्राय नै दा खेबसेनो अमा बेदरखौ लगायजोबसै नैखौ मिक्स खालामनोसै जानाखि हालदै संख्रि बानलु दं बेखौ खेबसेनो लगायजोब्बाय ओमफ्राय लगायनानै खालि बे बेदर गोथांखौ सुखाबाय नालाय खेबसेनो ओमफ्राय लगायसै हेभि जागोन दिनैनाबो जानाया जोबजासे नायखा दासोब्रा बर'फोरनि मेन जानाय आदारा नङा होमबा दा नै लगायगासिनो दं लगायनानै बबेयाव हांसै अराव बिराद मोजां लगायखाबाय जों दिनै गोदान फुड ब्लगाव नोंथांमोनखौ राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय दा नैबे राजा खुंगुर चेनेलाव नोंथांमोना फुड ब्लग मोनगोन ट्रेभेल ब्लग्स मोनगोन एक्टिं मोनगोन आरो माखासे मटिभेशनेल टाइपनि भिडिअस मोनगोन आरो सम सम टेक्निकेल टाइपनि भिडिअ मोनगोन आरो एभरि सानडे नोंथांमोननि जा कुइसन खालामनाय बेखौ रिप्लाइ खालामनाय मोनसे भिडिअ फैयो दा राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोना 6टा 7टा मोनगोन एभरि उइक भिडिअआ कन्टिनिउ फैबाय थायो नोंथांमोना सोरबा जुदि सिनायाबा दिनैनिफ्राय सिनायदो आरो बे जा रोखोमनि फुड ब्लग्स खालामो बियो एक्जाक्ट बेबायदि खालामनांगौ बेबायदि होननाय नङा नोंथाङा भिडिअखौ जाज खालामनाङा दा लगायखांबाय ओमफ्राय लगायनानै नै साथा आथिङाव थुबाय बेदरखौ गिदिर गिदिर गोदाखायोबा साबसिन जायो एसे बे नैबिदि गोलाव गोलाव हांसेल' आरो जों दा नै बावखुंग्रिया फैथारलाबाय बावखुंग्रियाव जाहैनांगौ दखानाव बायनाया एसे साबसिन गोथाव जायो हारसिं न'आव बानायनायनिफ्राय दा जों नैबे ओरै खुन्थिया होनाय गनाव दोनसै साथा आथिंखौ बसायबाय ओरै हांनाय बे अरजों मोनहैगोन बेयो गोजौद्रायबायसै फाहायफिननांसिगोन गाव मोनबाय थासिगोन बेयो बनाल' एसे बुरजा रोहो होनांगौ अरखिखौ बनाबो गैयाना औवा बनसो जाबाय दस्रा भिडिअ इडिट खालामनांगौ बेखौ इडिट खालामसां आरो दा आपल'ड खालामनांगौ नै दिनैनि भिडिअखौ सानसेयावनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाथाय बिराद दुरबल जानो नागिरो एकदम टाइम गैयाबा टाइम गैयै खालामफिननाय जायो दा नै हांबाय जों हांगासिनो दं बेदरा खमद्राय जाबाय दा जोङो हांगासिनो बैयाव अमाया बारा बुरजा नङा 6टासोल' दं गिदिर गिदिर हानानै खालामबाय जों मोजां जानायनि दा गाव माला मोनो नेबाय थादो नोंथाङा दा नुगोन जानायखौ माबायदि अमा बेदरखौ जानो गोथाव मोनोब्ला नायलांसै भिडिअखौ जोबजासे नायलां स्किप दा खालाम हांगासिनो दं बै खालामनाया दाख्लि एसे गोजौद्राय जादों आरो दिनैनाबो एसे गोजौद्राय जाबाय दा फाहायफिनगोन र' थाब मोनाबा थाब मोननो नागिरा बिदि हांनाय बुस्थु सावबाथ' दहायनो जाजासिगौमोन बिदि नेलायलायनांगौबाथाय बिराद बाखायो आं थाबबो मोना दा मोनबा बिराद गोथाव जागासिनो जानो नैबे फारसेया नैबे थिंनिया बै दरनैया सिगांना एसे मोनहां जाबाय थाबसिन मोनबाय आरो मेजेमखासो एसे सावनायावबो मोनजोबालासिनो मानसिफ्रा जाबावो
र' मोनथारसिगोन बावला मोनाबाय जेबो सिनायलाया थेवब्लाबो नायदो मोनबायानो दा बोखांसै बास जाजेननायावनो नि गोजौथाराव दङ भिउखौ नाहरदो बिदिनोसै मबाइला बारा फिटिं जायासै गलांबाथाय मोनलाबो